खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। सनितपुर जिल्लानि बेलस्रि ओनसोलनि फरेस्ट रिजार्भआव थानाय एबा फरेस्ट रिजार्भ ओनसोलाव जिउ खुंनाय नखरफोरनो हा मोनथाय आयेन 2006 नि गेजेरजों हा पट्टा राननानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघेल, जर'खा आलासि महरै नुजाथियो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा कबिन्द बसुमतारी, बिटिसिनि इएम डक्टर नीलज सरगियारि, सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि देबक कुमार मिश्र। मख'नो गोनांदि गं 630 नखरनो हानि फोरमान बिलाइफोरखौ राननानै होयो। আমাৰ পাৰৰ পৰা এটা আৰণাইৰে সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলো। আৰণাইজন মান নটা কৰে। ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ, স্বাগতম জনাইছোঁ। এই সময়তে আমাৰ বাটগুৰি এফআৰচিৰ পৰাও আমাৰ সন্মানীয় बालाबारियाव खाथि खाला थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोल रायजो जानाय बर' रायजो राजाफोर दं बिथांमोननो हानि पट्टा होनाय जाबाय। आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन, खिन्थु जोंहा भाग्यआनो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट एसटि आरो ट्रेडिशनेल फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट होननाय आयेन पास खालामनाय जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोननायनि बेब'स्थाखिनि खालामबाय। आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जायफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पट्टा होगोन, हा मोनथायखौ होगोन होननानै। आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय। मानोना दिनै धेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोलाव गुटि फरेस्ट एलेकाबाबो बेवहाय इतिमধ্যে हा गोबांनो होनाय जाबाय। दिनै माखासे बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन। जों आसा खालामदों बे धेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पट्टा मोनगोन। आरो हानि पट्टा मोननाय माने जों स्थायि भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय। खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जोंनो हा नांगौ। बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिफ्रा हा गैयाबा थांना थानो हाया। दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायि भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय। बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ साबायखर होदों। दिनैनिखौ डिटेल्स बेसेबां दासिमहालागै मोनाखै, खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि होबाय बाखि गोबां दंबावो, खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जागोन। दा नैबे ओनसोलाव मोनसे बारहावा बारबाय थानायखौ जों नुनो मोनो जे एभिक्सन जागोन होननानै। एभिक्सन दिनै बायदि हा पट्टा होबाथ' एभिक्सन जानाय प्रश्नआनो फैया। प्रसाराथ' जायो, प्रसार खालामगासिनो थागोन एभिक्सन जागोन हारिगोन होननानै, खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं। आरो हानि कागज होबाथ' एभिक्सन खालामनाय प्रश्न फैया, खारन बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो। नैबेयाव सनितपुरनि सानजा ओनसोलाव सतिया समस्तियाव दिनैसिमबो माखासे हानि बेब'स्था जाया। बेखौ खालामनाय जागोन, बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै। इतिमধ্যে सतिया समस्तियाव गोबां बाखि दंबावो हानि पट्टा होयो, खिन्थु बिश्वनाथ समस्तिनि भितरथ' फ्राय जोब्बाय। ओमफ्राय गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय। बेवहायबो सतिया समस्तिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय, किसु गोबां बाखि दंबावो, खिन्थु बेखौबो होनाय जागोन। वाइल्ड लाइफआ एक्सुवेलि प्रप'ज होनना बुंदों बे, खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायि। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जे बेलस्रि बे ओनसोलनि जि 2006 मायथाइनि आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानाय जि फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट बेबायदि बर'फोरनि जि बेयाव हानि मोनथाय मोनैया गोलाव समनिफ्राय सोलिबाय थादोंमोन। दा बेखौ आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव लोगोसेनो बे ओनसोलनि MLA अर्थात मिनिस्टार अशोक सिंघेल सार बिथांमोननि जिखिनि गोख्रों नाजानाय आरो लोगोसेनो BTR एकर्डजों जि दफा मथे फैफानाय फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिखिनि दफा बे दफाफ्रा दिनै एसे आरोबाव आवगायनानै दिनै फरेस्ट लेन्डनि हाखौ अर्थात फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्टनि आयेन बायदियै फरेस्ट लेन्डनि जा सेटेलमेन्ट होनाय इन्टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिया दिनै नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लायाव जादों। आरो बे नैथि खेबनि हा राननाय हाबाफारियाव सेटेलमेन्ट होनाय हाबाफारियाव दिनै
632 न'खरनो बेखौ होनाय जाबाय दा बेयाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोननि जि मावनाय सरकारनि जि उद्देश्य बेखौ जोङो बरायदों आरो बेयाव गोबांथार जिखि बर' हारिया गोलाव समनिफ्राय रायजो जानानै दङमोन आरो बे रायजो जानाया फैबाय थानाय गोलाव समाव गावनि जि हा बेखौ मोनथाय हिसाबै मोननानै गाव जि एन्टाइटेल मोनबाय बियो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो बे रोखोमनि जायफ्रा आदार मोनबावनो दङ थाबावनाय बेखौ दिनैनि मेलनि गेजेरजों डिसिआ अर्थात सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायदों एडिसिआबो फोरमायदों दान मोनसे बा मोननैनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामजोबनो हानाय परिबेकखौ जों बानायगोन दा बेयाव आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजा ओनसोलनि मानसिफ्राबो गोख्रोङै बेयाव हेफाजाब होनांगोन जिखिनि बिथांमोना मावनो लानाय बेखौ मोजां रोखोमै हेफाजाब होनानै बिनि एन्टाइटेलमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो मोजां रोखोमै बे रोखोमनि आबहावाखौ गायसननाय परिबेकखौ बानायनो नांगोन आं बेखिनिखौ बुंबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानफ्रोमबो बेखौनो आसाम सरकार भारत सरकारनो इभेन भारतनि राष्ट्रपतिनो थांनाय गोलाव समाव फरेस्ट डुवेलार एक्टखौ बर'फोरनि सायावबो जोंनि जिखिनि हानि मोन्थाय बेखौ मोननांगौ होननानै दाबि खालामबोबाय थानाय जादोंमोन आरो बियो हसा हसि जाफुंफैदों बेनिखाय बरायबाय गोजोन्थों